खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि खाथियाव आङो सासे मानसिनि बागै एसे नोंथांमोननो माखासे खोथा शेयार खालामना होनो नागिरदों। बिथांखौ जोङो गोबां समनिफ्रायनो लोगो मोनबोदों आरोना, नाथाय बिथांनि बागै जेबो सोंनानै लानाय जायाखै आरोना। बिथाङा जे सिफुं सुनो रोङो, माबोरै रोंनाय, आरो बिथांनि जि प्रफाइल बियो मा रोखोमै बिदि जानाय बा माबोरै, आं बेखौ एसे नोंथांमोननो माने एक्सप्लेन खालामनानै होनो नागिरदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ एसे फारि नायलांबानो जाबाय। दा गिबियाव बे समाव दे खुलुमबाय, नोंथांनि नामखौ सिनायथिखौ बुंदो। नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमबावबाय। आंनि मुङा अमल बसुमतारी। आं राङापारा सनितपुर आसाम 3 नं गेरगुवाजुलिनिफ्राय। आङो सिफुं दामो, नाथाय जेरावबो आं सोलोंथाइ लानाय जायाखै आरो रावनिफ्रायबो बेफोरबायदि जेबो हेफाजाब मोननाय जाथ'वाखैमोन। दा सारमोनखौ लोगो मोननायनिफ्राय एसे माने फर्मुलाजों खारफानो रोंनाय बायदि, हानाय बायदि माने आंबो सारमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो सारमोनहा जोंखौ थुलुंगा होलांबाय थागोन इयुनावबो, आरो आंबो माने सारमोननिफ्राय थुलुंगा मोनगोन होननानै आसा खालामदों आरोना। लोगोफोर, बिथाङाथ' बुंबाय, अब्लाबो आं बिथांनियाव एसे सोंफिननो आरोना। नोंथाङा जेनेबा सिफुंखौ दामनो रोंबाय नङा होमबा ना? औ। बबे बोसोरनिफ्राय बा बबे बायदि बैसोनिफ्राय नोङो दामबोजेननाय बेखौ? एसे उन्दैनिफ्रायनो नामा? आं बांद्राय उन्दैनिफ्राय नङा, जेब्ला 2016 मोन बे समाव। 2016निफ्राय आङो माने नैबेफोरबायदि सिफुं गुसुं आरोना, बेबायदि सिफुं गुसुंखौ लानानै माने आङो सोलोंजेनदोंमोन माने। ओमफ्राय बिनि उनाव बिदिनो आर'ज बायदिसिनाफ्राव थांहोलांबाय, बा आर'जफोरनि सिफुंफोरखौ एसे एनै दांबाय, बा एसे एनै सुनायनो रोंनायनिफ्राय, बा मानसिफोरनिफ्राय खोनासंनानै माबायदि सुयो मायो माने बेफोरखौ माने एसे मबाइलफोरावबो खोनाबाय, बेफोरनिफ्रायनो माने आं रोंलांदोंमोन आरो। अब्ला गोजोननाय थाबाय लोगोफोर। बिथाङा सिफुंनि जा रिंसारथि आरो दामनो रोंनाय, बेखौ बिथाङा गुबुन फोरोंगिरि बा सोरनिबा निफ्राय माने कर्स लानानै सोलोंनाय नङा आरोना, उइदाउट कर्सजों रोंनाय। बिथाङा गावनि नाजानायजोंनो रोंदोंनो आरोना। बेफोरबायदि सिफुं फिसाजों गेलेनो माने उनाव समहालागै माने बेफोरबायदि जा खेराइदि सिफुं बा आर'जनि जा स्केल ना, बेफोरखौबो दामनो रोंहैनाय जाबाय आरो बिथाङा। दा अब्ला बे समाव नोंथाङा नोंथांनि जि क्वालिफिकेसन ना, फरायनायनि बागै फोरमायलाय। आं फरायनो मोनाखैसै माने सार, आं फरायनाय जायाखै। आंहा उन्दैयावनो जेब्ला आं 1 बोसोर बैसोनि जायो, अब्ला आंनि माने मोदोमाव माने बेफोर माबाफ्राव सब माने सिथर बेरजोबदोंमोन जाहैबाय। जेब्ला आं बे समाव गोसोआव गैयामोन, आइमोनहा खिन्थादों। बै समाव आं माने गोब्राब माने बे आइ बेरनाय ना मा होनो, बेबायदि जादोंमोन जाहैदों माने। नाथाय बेफोरबायदि जानायनि जाहोनावनो माने लोमजाबाय नालाय, दाथ' गोदोनि बिमा बिफाफ्राथ' बारा एसेबां मा होनो बेखौ स्मार्ट नङामोन, मा जाबा मा खालामनांगौ बेफोरखौ मिथियामोन। ओरैनो अजा बेजाजों नायबाय, बेनिफ्राय बेजोंबो जाथारियाव जोंहा बै माइनस सेन्टाराव नयन डाक्टार ना दारगा डाक्टार होननाय दंमोन आरोना सासे। थिग बेखौ लिंबोना लाबोनानै बिदिनो बिजि होबाय। बे समावनो बारा जाबाय, माने मानसिखौनो माने दांनो हालाय बायदि जाहैदों माने गुदुङा। बे समावनो माने बिजिफोर होनो मोनामोन जानो हागौ, आइफोर बेरनाय समाव, बा माबाफोर जानोबो लुगैदोंबो जानो हागौ। बेफोरखौ माने बिनोबो रोङा, रायज्लायनो रोङि सममोन नालाय, जेब्ला 1 बोसोर बैसोनिसोमोन नालाय। जागोन। अब्ला नों थाखोसेनिफ्रायबो फरायनोनो मोनखायासै? आं फरायनाय जायाखै। थाखोसेनिफ्रायबो फरायनो मोनखायासै? ओहो। जेब्ला आङो बै ABCD लिरनो रोंदों, बेखौबो आं मबाइल लानानैसो गावनो नाजानायजोंसो माखौ ए होनो माखौ बि होनो, बेखौ आं दाबो बर' आखरफोरजों लिरनाय एबा फरायनायखौ आं रोङा। जेरैबा मा होनना बुङो बेखौ, ABCD बै माबाफोरखौथ' आं एसे एनै माने बेजोंल' आङो माने जायखिजाया सोदोबनि बा जायखिजाया भाषानि माबाखौबाबो बे ABCD जों लिरलाङोबा आं माने हालांगोन आरो एसेखौ। थिग दं। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ लोगोफोर। बिथाङा मा होनो थाखोसेनिफ्रायबो फरायनो मोनाखैनो बिथाङा, माने स्कुल होननायखौनो गानो मोनाखै। अब्लाबो बिथाङा ABCD होननाय जि जागायनाय नङा होमबा ना, बेखौ बिथाङा गावनो नाजानानै माने
रोंदों जाहैदों आरोना एसे एनै माने मबाइलफ्राव एसामिस लिरनो हादोंनो आरोना गावनि नाजानायजोंसो आरोना लोगोफोर बिथाङा अब्लाबो माने स्कुल होननायखौनो गानो मोनाखैमोन दा बेनिखायनो बिथाङा बर'बो रोङा माने लिरनायखौ आरोना मानसियाथ' बर' नालाय माने लिरनायखौ रोङा खालि इंलिसल' रोङो आरोना बेबो गावनि नाजानायजों एसे एनै दा थिग दङ गोजोननाय थाबाय बे समाव अब्ला मबाइलाव माबोरै रोंदों होननानै बुङोबा बेखौ फोरमायना होनोसै आं जेब्ला मबाइलाव बै मा होनोमोनलाय भइस गोनां मबाइल दङमोन ना जेरै भइसखौ ए लिरनानै बुङोबा ए होननानै फरायो मबाइला हा बि लिरनानै बुङोबा बि फरायो थिग बेफोरबायदियावसो आं रोंलांदों रावनिफ्रायबो सोलोंथाइबो लानो मोनाखै माने बेखौबो जोबोद बाख्नायथाव होनबाथ' ना गावनि नाजानायजोंसो माने आं रोंलांदों आरो गावनि नाजानाय आरो मबाइलानो नोंनि फोरोंगिरि जादोंमोन आरोना बै समाव जोबोद गोजोननाय थाबाय अब्ला बे समाव मिथिहोनायनि थाखाय दा बे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनसे मिथिबावनो लुगैदों आरोना नोंथांनि जा प्रफाइल ना नुनायाव नोंनि मेगन ना मेगननि जा दाथाय बियो एसे गुबुन रोखोम नुदों आरोना जों नुनायाव ओमफ्राय फारसेथिं खानाय ना हौवासाब्लाबो खानाय गोलाव लादों बिनि बागै माने आं एसे मिथिनो लुगैबाय आरोना मिथिनो हागोन नामा मिथिनो हागोन आं माने बे खानाय गोलाव लानायनि जाहोनानो जाहैबाय आं माने खानायखौ आं सिगांनिफ्रायनो आं माने उन्दैनिफ्रायनो एसे गोलाव गोलाव लाबोबाय थाखायोमोन ओमफ्राय माने गेजेर गेजेर सिनग्राबो मोना माबो मोना जाहैबाय आरो लोगोफोराबो बिदिनो सोलाबा ओमफ्राय सानबाय आङो ओमफ्राय मोनसे समाव आंहा गोसोथोनाय मोजां मोननायबो दंमोन आरोना सासे बिकियाजुलिनि ओमफ्राय दा बेबो गैला जाहैबाय नालाय बेनि जाहोनावबो आरो बै समखौ लानानै आं माने दा बे समनिफ्रायनो आं हाबा जाला होननानै माने बै माबाखौ लानाय जादोंमोन आरोना खानायखौ गोलाव लाबाय आदसा बिदिसो होमबा ना होमबाथ' जाहोन दङ नङा होमबा ना खानाय गोलाव लानायनिबो दा अब्ला नों बेबायदि थांखि लाबाय हाबा जाला होननानै हाबा जाला होननानै थांखिखौथ' लादोंमोन नाथाय उनाव मा जायो मिथिथ'ला बे खानायखौ नोङो बिदिनो लाबाय थागोन ना मागोन आं खानायखौ बेबायदिनो लाथ'गोन होननानै सानदों जेब्ला 2035फोर जाया अब्लासिम आं खानायखौ माने सिनथ'नाय जानाय नङा आरो बेसेबां गोलाव लावलांबाय थाथार आदसा थिग दङ अब्ला बे मोनसे नोंनि थांखि जाबाय आरोना लोगोफोरा मिथिबाय जानांगौ मा जानो थाखाय बिथाङा खानायखौ गोलाव लाखिदों दा बिथाङा बुंदों आरोना दा बे समाव मेगननि बागै एसे फोरमायनो हागोन नामा मेगननि जि नायनाय रोखोम बियो एसे आलादा नुदों जे आंना माने मेगना क्लियारलि नुखाया होमबाबो एसे एसे नुयो आरोना फारसेथिंना एसे बांसिन नुयो आगदाथिंना ओमफ्राय दा आगदाथिंना बारा मोजां सिनाय हरजोबथारा आरो गोजानाव ओमफ्राय बे आगदानाबो बिदिनो नेपालाव थांदोंमोन मोनसे जाहोनाव नाथाय रांनि जाहोनावनो माने क्लियारलि फाहामनो हानाय जायासै आरो माने अब्ला बे मेगना जोनोमनिफ्रायनो फैफाखानाय ना जोनोमनि उनाव दहाय आं एसे सिगाङावसो बुंदोंमोन आइ बेरदों होननानै बागै बुंनायाव ना बे आइनि बागै जानायावनो माने बिजि होनायावनो माने मेगनाव गुफुर जालांजोबदोंमोन आरो माने बिदिनो जोनोमनिफ्राय नङा आरोना इयो जोनोमनिफ्राय नङामोन जोनोमनि उनावसो जाबाय आरोना दा अब्ला जोनोमनिफ्राय जुदि बिदि जाखाबाथ' एसे बेलेग जाबाय दा जोनोमनि उनावसो बिदि जाबाय दा खोब दुखु गोनां होनबा ना दुखु गोनां बिदि जायामोनबाथ' खोब डेन्जार जाथारबायमोन अब्लाना आदसा साबायखर थाबाय दा बे समाव आङो मोनसे सोंबावनोसै दा नोंनि मेगनखौनो आरोना जेनेबा दा नों इथिं सिदा दङ इथिं सिदा नायोब्ला सिदाखौनो नुयो ना सिदा नायोबाथ' सिदाखौनो नुयो ओमफ्राय थेवबो खनाजों एसे बांसिन नुहुरनाय बायदि मोनो आरो नैथिंजायनि खनाजों माने इथिं नायनो गोनांखौ एसे ओरै नायनो गोनां जायो आरोना ओरै नायनो गोनां जायो बिदि आरोना अब्ला मिथिबाय जानांगौ लोगोफोर नोंथांमोना दा बिथांनि बागै दायो बे समाव आङो बिथाङा जे सिफुं रोंदों नङा होमबा ना गावनो हारसिङै दामनानै आरो गावनो फलंनाबो लायो दा बे समाव जोङो बिथांनि जा सिफुं हारसिंनो रोंनाय आरोना बेखौ एसे खोनासङो आरोना बिथांनि दामनायखौ माबायदि जायो अब्ला बे समाव एसे सिफुं दोंनैसो ओरैनो सुंद' मेथाइ दामना देखायबाय सिफुं गोलावजोंबो आरो सिफुं गुसुंजोंबो बेजों दामनो हायाबा बेलेगजों दामदो जागोन दे सासे दामगोननिसो लोगोफोर माबायदि जायो खोनासङो आरोना खोनासंदों नोंथांमोनाबो एसे थाथ'लाय
बेखौ माबोरै मानो दामदों होननानै बुङोब्ला आं सिगां सोलोंजेननायानो आं बेखौसो सोलोंग्रोखादोंमोन आरो फार्स्ट समाव आं बिदिनो दामोमोन जाहैदोंमोन ओमफ्राय आंनि सुनाया बेफोरबायदिनो अबेबा सिलिंलाङो मालाङो बेफोरबायदि जाहैबाय थादोंमोन आरो थिग ओमफ्राय नाजाथाब दानि दामनायाव एसे बेलेग जालाङो माने आं सिगां रोंजेननायाव जेरै दामदोंमोन दा बेखौ माने नोंथांमोननो दामनानै खिथादों जाहैदों आरो आङो आदसा अब्ला नोंथांमोना नुबाय जानांगौ लोगोफोर माबायदि गावनि जि एक्सपिरियेन्सजों सिफुं दामनो हाबोनाय दा बे समाव अब्ला गोबाव खालामला लोगोफोर बिथाङा सिफुंखौथ' दामनो रोंखाबाय नालाय गोबां रोखोमनि दामनो रोंगौ दा ओंखायनो भिडिअआ गोलाव जागोन नालाय एसेबां माने दामहोबाय थालिया दा जोबथानायाव नैबे सिफुं गुसुंसो नुदोंना लोगोफोर बेजोंबो दामो आरोना बियो मा रोखोमै दामो आरो माबायदि दामनो हायो एसे खोनासंनि आरोना दा सिफुं गुसुंजों एसे दामनाय नायदों माबायदि एकदम फिसासाथार लोगोफोर माबायदि गाबोथाय खोनासंदो देलाय जागोन दे जासिगोन आंथ' जेबो बुजिना मोनासै लोगोफोर मा मेथाइ दामखोथाय मेथाइबो नङामोन बेयो ओरैनो जेरै फिल्मफोराव बिदिनो माबा थायोमोन नङा होमबा मिउजिकफोर थालाबायो नङा होमबा बेखौनो दामदोंमोन आरो दा माने बे दामग्रायानो बांद्राय मेथाइजोंबो खारफाजोबनो हाया आरो मिउजिकजोंबो जाहैजोबा माने फिसाद्राय सिफुङाना गुसुंद्राय सिफुङा जेरै सिफुं बै फिल्मफोराव दामग्राफोरखौबाबो आं दा हानाय सिबांखौ जाहैबाय आरो जाहैनायालाय जेरै मेथाइखौ खोनासंनानै मेथाइजों खारफानो हानाय आरो ना स्केलजों नङाबाबो जेरै मेथाइजों थांनाय मेथाइफोरखौ दामनो हानाय जाहैबाय आरो होमब्ला लोगोफोर बे समाव बिथांनि बागै जोङो एसेब्लाबो खोथा मिथिबाय दा बिथाङाथ' गावनि सिनायथिखौ दहायनो होखाबाय नङा होमबा ना दा जोङो मा होनदों दा बिनिफ्राय मा होनना मिथिखो जोङो जे नाजायोब्ला मानसिया जेबो रोङै थायानो माने रोङो आरोना गासैखौबो दा बिथाङाबो मोनसे समाव रावजोंबो सिफुं फोरोंजानो मोनाखैमोन गावनो हारसिं दामै दामै दामग्लिनानै गावनो माने हारसिं रोंलांनाय जाबाय आरोना दा ओंखायनो बयबो नाजायोबा माने दामनो हायो आरोना बिथांबायदि दा अब्ला बे समाव गोबाव खालामलिया दे अब्ला जों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना बेखिनियाव आं लोगोफोरनि सिगाङावबो फंनैसो खोथा बुंनो सानदों जाय बिथांमोना बेफोरबायदि सिफुं एबा खाम बायदिसिनाफोरखौ सोलोङोबा गावनि गोसोजों नाजानानै आरो सोरजिगिरि आफा बोराइ बाथौखौ बिथा खालामनानै नोंथांमोना जुदि सोलोंनो एबा रोंनो नाजायोबा रोंलाङो गावखौ माने बेफोरजोंनो हगारसारलांनांगोन आरो बायदिसिना मा होनो आं बेखौ सोलोंफ्लांनाय बैखौ सोलोंफ्लांनाय जायालासिनो जाय थांखिखौ सोलोंगोन बे थांखिखौ गुबैयै माने जोबजासिमहाय फारसेनिफ्राय सोलोंलांजोबोबा जों रोङि रावबो थानाय नङा बयबो रोंलांगोन आरो बेबायदिनो जाय बिथांमोना मा होनना बुंदोंमोन SD बड' एडभार्टाइज नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय नोंथांमोना भिडिअ नायनायजों लोगोसे शेयार साबस्क्राइब आरो लोगोफोरनोबो शेयार खालामोबा जोबोद गोजोननाय मोनगोन आंनि बुंनांगौ खिनिया बेखिनियानोमोन खुलुमबाय रायजोफोर आदसा जागोन दे अब्ला लोगोफोर बेखिनियावनो दोननोसै जों भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामलिया अब्ला खुलुमबाय दे